मा दैज्लां बोथोराव गाबनाय एम्बुफोर बायदि बखिदोंमोन नोंसोरो जुदि इलेक्शननि टाइमावल' पेक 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 बखिनो हायोब्ला दिनै नांगौ जानाय समाव मानो हाया हानांगोन बा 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 सोर गिदिर सोर उन्दै मिथिया जासे नोंसोरलाय माथो गाख्रुबनो हानाय माथो नोंसोरो जाबायदि अलखदा फैनो नागिरदों जाबायदि आसाम सरकारा जोंनि सायाव फाव फान्दायदों बेफोर फाव फान्दायनायखौथ' नोंसोर मिथिखायो बोरै जाखो बिक्रम लैहोर लैहोर सानसुमा प्रहलाद बोरै जाखो बहा हाबना थाखो नोंसोरलाय दा एक्चुअलि नोंसोरनि बादिब्ला जाथिया खैफोदाव गैया आरोना नोंसोरनि बादिब्ला दायो सरकार गठन खालामबाय नालाय नोंसोरो दा नोंसोरो गादियाव जिरायनो मोनबाय नालाय दैदेनगिरिया बिब्लानो मोनोसै टेनसन गैलिया बेनिखाय जाथिया मा जालांदों बा हारिया मा जालांदों बेखौ जेबो खबर गैला नोंसोरो जायनि जाहोनाव नोंसोर दिनै आसिगुर बिजौनिबो फंसेबो बाथ्रा बुंनो हालिया नङा होमबा खारन बुंनाय लोगो लोगो खुगा सिनाय लोगो लोगो दाय दंसै नङा होमबा दा आं बिक्रम दैमारिखौ बुंनो सानो नोंथाङाथ' बै समाव जेब्ला सरकार गैयामोन जेब्ला प्रमद बर'आ सरकारखौ दैदेनबाय थादोंमोन UPPLआ सरकार दैदेनदोंमोन एनडिएफबिनि मुं लायै लायै नोङो न'खर न'खर थांनानै गाबफ्लाहैदोंमोन माथो जाथिनि थाखाय मावगोन हारिनि थाखाय मावगोन गावनि मानसिनि थाखाय मावगोन होननानै नाथाय दिनै जों हारिया दिनै खैफोदाव गोग्लैनाय समावहाय दिनै मैयानि दिनाव जे मोनसे निउस जानानै थांबाय रतन कछारी जायहा भारत उदांस्रियाव बर'नि मादावनो गिबिसिन जिथु मुंख्लं जाबाय बिनि मुङाव दोननाय लामाखौ गुबुननि मुङाव दोनस्लायबाय बेफोरखौबो नोंसोर जेबो बुंनो हाया आरो बेजों लोगोसे थांनाय जिथु मेट्रिक एग्जामाव दाख्लैबावै जायफोरा टप लादों 100आव 100 लाखिगोन बर' साबजेक्टआव मा होगोन होनना बुंनाय दिनैसिम खा खबर गैया बेसेबां प्रसेस जाखो होदों होननायथ' आं खोनायाखै दाहालागि होनायब्लाथ' खोनासिगौमोन आं आरो बेजों लोगोसे जाय समाव नोङो एनडिएफबिनि मुं लायै लायै जेरैहाय नोङो बाथ्राफोरखौ बुंबाय दिनै माथो मोनसेबो मावफुंनाय नङा आरो बेजों लोगोसे प्रहलादमोन लैहोर लैहोरमोन सानसुमा बा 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 सोर गिदिर सोर उन्दै मिथिया जासे नोंसोरलाय माथो गाख्रुबनो हानाय माथो नोंसोरो गाग्लिजोबनाय माथो नोंसोरो नाथाय दिनै नोंसोरो मानो सिरि जों बर'आ दिनै मा थिरांथा लानांगोन जों बर'आ दिनै मा जानांगोन दिनै बुंनो थाङोब्ला जों सारा बिटिसिनि मानसिफोरखौहाय दिनै थुलुंगा होनांगोन बर' माहारिखौ थुलुंगा होनांगोन जों दिनै माबोरैहाय थांना थानांगोन जाबायदि अलखदा फैनो नागिरदों जाबायदि आसाम सरकारा जोंनि सायाव फाव फान्दायदों बेफोर फाव फान्दायनायखौथ' नोंसोर मिथिखायो नोंसोर मिथिगौ नाथाय नोंसोर जेबो खुगासिया पार्टि फैनो थाखायल' सरकार सालायनो मोननो थाखायल' मा नोंसोरो गावजों गावल' सैमा बायदि नोंसोरो नेरलायनो हायो नामा ना हाग्रामाया गारि गंसे बायना होनायखाय सिरि थाबाय सोरबा सोरबा मोनसोदोंबालाय गारि माथो रावबो मोननायानो गैया नोंसोरल'सो मोनदों सोर मोनदों मा मोनदों गावनि उदैखौल' बा गावनि उदैनि थाखाय गुबुनखौ थगायनाया गोबां पाप होननानै बुंदों मिथिखायो दा पाप थगाय थसियै दिनै सरकार गठन खालामबाय एमएलए इलेक्सनावबो देरहाहरबाय बिटिसि इलेक्सनावबो देरहाहोबाय नाथाय हारिनि थाखाय दिनै मा मावनांगौ मा बाथ्रा बुंनांगौ फंसेबो गैला जोब्बाय बुंनांगौआनो जोबस्राबाय नोंस्रा इलेक्शननि सिगाङावल' नोंसोर बुंनांगौमोन दा जोब्बाय जेब्ला 5 बोसोरा जोबहां जोबहां जागोन इलेक्शन जाहां जाहां जागोन अब्ला नोंसोरखौ
खावब्ला नुलायसिगोन आरो ना दाख्लै इलेक्सननि सिगांथ' नायनोनो बालायलांबाय नोंसोरखौ जों मबाइलफोर लाबानो नोंसोर सोरखौबा गाज्रि रायनाय सोरखौबा मोजाङै रायनाय मबाइलफोर लाबानो नोंसोरल'मोन नाथाय दिनै मानो नुवाखै नोंसोरखौ मानो नुवाखै दिनै नोंसोरखौ मानो फंसेबो राव खोनायाखै नोंसोरनि जों बर' माहारिया दिनै गुबुन हारिनि फाव फान्दायनायाव जेन जों जोबलांहां जानानै दङ जों जोबलांहां जानानै दङ बेखौ नोंसोरबो मिथिगौ नाथाय नोंसोरहा दिनै गोहो गैया नोंसोर गोहो गोलोन्दां दिनैहाय जेबो बुंनो हाया नोंसोरो जेब्ला प्रमद बर'आ सरकार सालायदोंमोन फैसा दांनो मोनाखैमोन अब्ला मा दैज्लां बोथोराव गाबनाय एम्बुफोर बायदि ए बखिदोंमोन नाथाय दिनै मानो सिरि सोंलुआ बे मानो सिरि नोंसोरो दिनैहाय नोंसोरो खुगा बेखेवनांगोन नोंसोरो बुंनांगोन अब्लासो रायजो राजाया नोंसोरखौ मोजां होननानै बुंगोन अब्लासो रायजो राजाया नोंसोरखौ हामजागोन दा माथो खैफोद जादों होननाबो साननो हागौलाय जोंखौ बोखावनो नागिरदों मिथियाखैबालाय बेयो जोंनि मोनदांथि जोंखौ बोखावनो नागिरदों खावनै खालामनो नागिरदों एसे खालामनो नागिरदों बे बाथ्राखौ जों बुंलायनो दरखार गैया नोंसोर बुजिखागौ मिथिखागौ जुदि दा फैगोन इलेक्सनाव जुदि नोंसोरखौहाय जुदि मोखां नुयोब्ला जेराव नुयो आंनि सोंलु थागोन नोंसोरखौ जेराव लोगो मोनगोन बेयाव आंनि सोंलु थागोन आरो बे सोंलुखौ आंसो सोंगोन नोंसोरो जुदि इलेक्सननि टाइमावल' पेक बखिनो हायोब्ला दिनै नांगौ जानाय समाव मानो हाया हानांगोन दिनै थाखानि थफ्लाखौ लानानै थाखा फैसाखौ गान्दु लानानै नोंसोर दिनै उन्दुबा जानाय नङा डाइरेक्ट बुंखाबाय नोंसोर जुदि बिटिसिनि जुदि नोंसोरो लिडार नङाबाथ' नोंसोरो पेक बखिनाय नङामोन नङा होमबा जेराव मेराव नोंसोरो बैखोबा बैखो गाज्रिहै बैखो गादबलाय खालामनाय नङामोन इलेक्सननि समावहाय केम्पेनिं खालामनो थाखायल'सो भट मोननो थाखायल'सो रायजो राजाजों मोजां जाफ्लादोंमोन नामा बोरो माथो जेबो गैया